दा ओमफ्राय मानसिया पार्टियाव ओरैनो ओंखारा माबा मोनसे सुबिदा माबा मोनसे मोनगोन नामा होननासो ओंखारो दा बे सुबिदा फैनायावबो जुदि दानजायोबा जों मा खालामनानै जानांगौ जों इउपिपिएलनि मानसिखा इउपिपिएलनि मानसिखा जों इउपिपिएलआवनो खस्थ' खालामबोनाय मानसि जों मानो दासिमबो न' मोना गंसेबो हा इउपिपिएलनि मा बिबानाव दं नोंथाङा आं बिबानाव जेबो गैया गैया आं गामिनि पाब्लिक गामिनि आङो रायजो राजानि पाब्लिक गासिबो जों ज' जानानै बिब' बिनानाव बिबाजै ज' जानानै न' मोनैया जों बे चेयारमेननि लांगोनायाव फैदों सासे फिसाया गावनि असे बिसिखौ पिस्तलजों गावनानै बुथारखांनानै गावबो हारेरे जानानै गावबो थैदों बिनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मागुरमारि पिएचडिसि एकदमबारे दुंहाव थासारि सोमजिदों बिनि सायावबो सावरायगोन दुंहाव थासारि माने मा पिएचडिसिनि मासिगिरिनि सायाव गोख्रों फिनजाथाय फोरमायदों बिनि सायावबो सावरायगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय गोबां गरम बोथोरा लोगोफोर अब्ला जों गिबियावनो मोनसे आपडेट होनि बे आपडेटानो जाहैबाय धेमाजियाव सासे फाग्ला बायदि मानसिखौ मेलेमारि जेंना गोनां मानसिखौ सानैसो ग्रुपनि मानसिफोरा बुयै बुयै इनाय बुथारदों बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय बा फाग्ला सुबुंनि मुङा जाबाय खगेन गगैजों आरो बिसोरनि ग्रुपनि मानसिफोरजों मोनसे फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जादोंमोन बे नांलाय खमलाय जानायावनो खगेन गगैखौ ग्रुपनि मानसिफोरा बुनानै बुथारदों दा बै जाथायनि सायाव धेमाजि पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो दायनिगिरिफोरखौ खगेन गगैनि न'खरनि मानसिफोरा गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामनाय जादों जोंहा मोनसे गोजोनथाव खौरां दङ बे गोजोनथाव खौरां जाहैबाय अजा गोरान बसुमतारी बिथाङा जायबा डिसिपिमोन दा बिथांखौ बजालिनि एसपि महरै थिसननाय जाबाय आरो बिथाङा गावनि बिबानखौ रुजुनबाय आरो बिथाङा गावनि बिबानखौ रुजुननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो गावनि खामानिखौ दा बिथाङा मावगासिनो दङ लोगोसे बिथांखौ एसपि महरै थिसननायखौ लानानै जोंनि बर' हारियाबो गोजोननाय फोरमायदं दानिया फैदो जोंहा मोनसे गिथाव बाथाव जाथाय बे गिथाव बाथाव जाथाया जादों जोंनि बे महाराष्ट्र रायजोनि सिङाव थानाय तानेयाव सासे 52 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि असे बिसिखौ गावजों आरो बिसिनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव बिसिखौ गावनि पिस्तलजों गुलि गावनानै बुथारखांनायनि उनाव गावबो बिखा सानाय जानानै बा हार्ट जानानै गोलैनानै थैदों थैनाय फिसायनि मुङा जाबाय दिलीप सालवी आरो गावथारजानाय बिसिनि मुङा जाबाय प्रमिला 52 बोसोर बैसोनि गोबां दुखुनांथाव बिसि फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन बेहायनो दिलीप सालवीया गावनि बिसिखौ पिस्तलजों गावथारदों बे जोबथ'लायबाय अब्ला दानिया फैदो जोंहा मोनसे गोख्रों फिनजाथाय होनाय पिएचडिसिनि मासिगिरि मागुरमारि पिएचडिसिनि मासिगिरि बिथाङा माखासे सुबिदाखौ होआखै दा बेनिखायनो इउपिपिएल हान्जानि मावथिफोरा गोबां दुखुनो फोरमायदों आरो खुद्रिसारदों बा गोबां बाथ्रा बुखिदों दा इउपिपिएल हान्जानि मावथिफोरा मा बुंदों बेखौ खोनासंबा नोंथांमोना बुजिगोन जायखिया आं खिन्थु लरेन्स सारनि जायगायाव आङो बुथ कमिटिनि सेक्रेटारि हिसाबै आं मावदों दा ओमफ्राय मानसिया पार्टियाव ओरैनो ओंखारा माबा मोनसे सुबिदा माबा मोनसे मोनगोन नामा होननासो ओंखारो दा बे सुबिदा फैनायावबो जुदि दानजायोबा जों मा खालामनानै जानांगौ आरो जोंना मेम्बार सानै दं बिसोरबो जोंनो कमप्लेन होयो जों पात्ताखौनो मोना जों नोंसोरनो मारै न'नि लिस्ट होनो हानो सोर मावो होननानै थाङो आङो प्रेसिडेन्टनाव सोङो प्रेसिडेन्टआ होनो चेयारमेननि आखायाव चेयारमेनाव फैयो चेयारमेना होनहरो जेंनाव प्रेसिडेन्टनि आखायाव बे ओमफ्राय मा घटना बे मा पलिसि बे जोंथ' बिदिखौ मोजां मोना जोंनो मथा मथि बिजेपिनि चेयारमेनखौ जोंनो नाङा जोंना बेनो आरोखि साननाया खाना होगोन बेबायदि खोथाखौ बे होनदों बियो जोंखौ लकसभायाव खिन्थु जोंनाव मबाइल गैयिनि थाखाय जोङो माबा लानो हायाखै जों भिडिअ लानो हायाखै जों बिनाव पावार देखायदों बियो जोंनो खिन्थु नाङा बेबायदि जोंनो पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो रोङै मानसिखौ जोंनो नाङा जों इउपिपिएलनि मानसिखा जों इउपिपिएलआवनो खस्थ' खालामबोनाय मानसि जों मानो दासिमबो न' मोना गंसेबो हा इउपिपिएलनि मा बिबानाव दं नोंथाङा आं बिबानाव जेबो गैया गैया आं गामिनि पाब्लिक गामिनि आङो रायजो राजानि पाब्लिक गासिबो जों ज' जानानै बिब' बिनानाव बिबाजै ज' जानानै न' मोनैया जों बे चेयारमेननि लांगोनायाव फैदों दा गाबोननिफ्राय जुदि जोंनि बर'नि कालसारजों थाखानाय माखासे जुमायखौ जुदि गाबोन साहा दखानाव अबेबा दखानाव जुदि जोंनि बर'नि जुमायखौ फानोबा पुलिसफ्रा बैहाय बर'नि जुमाय फानो होनोबा पुलिसानो हमनानै लायगोन बन्द' खालायगोन दा जायफोर बर' एलेकायाव वाइन शपखौ बुङालासिनो अबेबा साहा दखान अबेबा सोरनिबा दखानाव जुमाय गोजा फाननायखौ दिनै सोरबा पुलिसा मोनथिबाबो सोरबा सरकारा मोनथिबाबो
मानो थाखाय बन्द' खालायनो थाङा गाबोननिफ्राय मोनफ्रोमबो बाजार अबेबा दखानाव बर'नि जुमायखौ फानलाय सरखारनि मानसियानो गाबोननिफ्राय जोंनि बर' मानसिया बन्द' खालायनाङा सरखारानो बन्द' खालायगोन बर'नि जुमाय फानोबा सरखारा माखासे पारसेन्ट मोना वाइन सकआव दिनै सरखारा माखासे पारसेन्ट मोनो बिनि थाखायनो वाइन सकनि सरखारि जुमायफ्राल' सेल जानांगौ आरो बे सरखारि जुमाय लोङोबा गंसे क्वार्टारावनो 150-200 थाखा आरो जोंनि जुमाय बर'नि बे जुमाय गोथां होनना बुङोबा गेलासेयाव 10 थाखा 10 थाखायाव सासे मानसिया गावनि गोसोखौ खापसे जुमाय लोङोबा देहाखौ थाजिम मोननानै थायो नाथाय दिनै हारसिं मानसियानो मालाबा हाफ लोङो क्वार्टार मोनसे मोननै लोङो क्वार्टार मोनसेयाव 150 थाखा 150 थाखाखौ बहा खामायो गावनि न'खरनि माखासे माइ दै फाननानै गावनि न'खरनि थाखानाय थाखा फैसाखौ बाहायनानैसो सानफ्रामबो सासे मानसिया जुदि जुमाय हाबसे जिखुनु जाया मालाबा समाव सानै साथामनो जुदि जुमाय फुल मोनसे लोङोबा 500 थाखा नांगौ आरो बेजों लोगोसे बेदर नांगौ दिनै फारफ्रोमफ्रायबो जोंनि बर' हारिखौ दिनै सरकारा माखासे निसाजों लोरजिया खालायनो थांनाया एकदम सिदा सिदि माबोरै होननानै बुङोबा सानसे समाव बर'नि मोनफ्रोमबो बर' हारिनि माखासे आफादफ्रा XNDB-खौ लानानै जुमाय माखासे दखानानो जा जाहा जुमाय फाननाय दखानानो जा बेफोरखौ बन्द' खालायबोदोंमोन